खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय नैबे समाव आं दङ क'क्राझार जिल्लानि हल्टुगावआव लोगोसे नोंथांमोना खोनानो मोन्दों बेवहाय 10थि बोसोरारि एनुवेल कनफारेन्स अल बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जागासिनो दङ 6 आरो 7 डिसेम्बरनिफ्राय लोगोसे थामथि खेबनि थाखाय बिथांमोना जा फिल्मनि एवार्ड प्रग्राम बेखौ नैबे खेबाव हल्टुगावआव सोलिलांगासिनो दङ दिनै गिबि सानमोन बिथांमोनना लोगोसे नैथि सानाव बिथांमोना मोनाबिलि समाव बावैसो सिगाङाव जाखांलांनाय माखासे बर' फिल्मफोरनि सायाव एवार्ड प्रग्राम जागोन लोगोसे नोंथांमोना नैबे खेबाव नुनो मोन्दों माखासे गोजाम ओंखारलांनाय बर' फिल्मनि बेबायदि बेनारखौ बिथांमोना होना दोनदों लोगोसे नैबे मेन स्टेजनि मेन गेटआव आं दासिम दङ लोगोसे बावैसो सिगाङाव नोंथांमोननो माखासे नुथायफोरखौ महिलारी वाइड एंगल चेनेलनि हेफाजाबजों दिन्थिलांबाय लोगोसे मोनाबिलि समनि माखासे प्रग्रामफोर जाबावनो दङ आरो नैबे समाव बिथांमोना बिबानाव दं बिथांमोना माखासे डेलिगेट मिटिं जागासिनो दङ लोगोसे बिथांमोना दिनैनि बे डेलिगेट सेसनाव माखासे गुन गोनां बा गोनांथि गोनां बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि सायाव सावरायनो लागोन लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि बर' सावथुन मुलुगखौ मोनसे गुन गोनां गोजौ थाखोनि फिल्म लेभेलाव लांनो थाखाय बिथांमोना नाजागोन लोगोसे बेवहाय मख'नो गोनां मोनसे बाथ्रा बावैसो सिगाङाव जों बिथांमोना बिबानाव थानाय बिथांमोननिफ्राय सावरायदोंमोन बिथाङा बावैसो सिगाङाव जालांनाय माखासे आनवान्टेड जा बर' फिल्मफोरखौ इउटुब भिडिअफोराव बा फेसबुक पेजफोराव आनवान्टेडै हेगारगासिनो दं बिथांमोनखौ थाबैनो रिपर्ट खालामनायनि थाखाय बिथांमोना गोदानै मोनसे आयेन दागोन लोगोसे नैबे खेबनि जा एनुवेल कनफारेन्स बेनि उनावनो बिथांमोना माखासे गोदान स्टेपफोरखौ दाफुंनो नागिरदों लोगोसे फैबाय थानाय समाव बर' हारिनि जा सावथुन दिहुनगिरि बिथांमोन लोगोसे फावखुंग्रि बिथांमोननि जाखिनि कन्टेन्ट जाखिनि भिडिअ बेफोरो सिकिउर जागोन लोगोसे जा बिथांमोना उइदाउट पारमिसनाव बे भिडिअसफोरखौ फेसबुक बा इउटुब चेनेलफ्राव हगारगोन बिथांमोनखौ कपिराइट होनायनि मोनसे गोदान आयेन दागोन होनना बावैसो सिगाङाव बिथांमोना बुंलांदों लोगोसे